ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ फैसालि ब्रह्मनि भाइरेल जानायाव गासिबो दाया एमजेनि गोजा एमजेआ बिनि भिडिअखौ डिलाइट खालामनो थाखाय फैसा बिदों 1,80,000 बाथ्राया थार मारना थार नंगौना नङा गासिबो एमजेआनो खालामजोब्बाय आरो एमजेखौ आङो जेल जागोन बे बुंनाय बाथ्राया जाबाय फैसालिनि नोंथांमोना प्लिज कल रेकर्डिंखौ खोनासंनानै ला बेबो कल भाइरेल जालायबाय एडिट खालामब्रेना होजोब्बाय मिथिबाय बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना ब्रादार एमजेनाव नाम्बार बिहरदों आं मैया नै ब्रादार एमजिआनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिआनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै ओमफ्राय बिसोरो आंखौ टर्चारसो खालामदों बिसोर गाज्रिसो गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो हौवा गोदानाबो खोनाबाय हौवा गोदानाबो फ्रडसो जेरै ओंखारदों फ्रड दिनै मोनजोब्बाय बेखौ फ्रड होननानै दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बियो थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो आयौ गावनो लांफैखादों ना माथो क'क्राझारनिफ्राय मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ डाइरेक्टलि होजोंनिखा ना माथो बे मानसियालाय बाक्सानिसोनो मा बाक्सानि आस्सा नै ओमफ्रायो आं बारा गोबाव रायलायथ'ला दसे नै आंनो इम्परटेन्ट कल हरदों माबायावनो इउ एस आवनो दङ न' इउ एस नि नङा बे मानसिया बाक्सानिसो फ्रडसो नङा नोंखौ दे इउ एस आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा बे जनानो थगायदों